आं दिनै नैबे ब्रह्म धर्म जेनाखि बिथांमोननि बोसोरारि जथुमा 49थि बोसोरारि जथुमा बेवहाय गुवाहाटीआव जाबाय थादों आरो बाव फैनानै आं थारैनो गोजोननाय मोनदों। बेवहाय बर' थुनलाइ आफादनि गायनायतारि महरै बिबुंथिबो लाखिनो होबाय आरो बिथांमोननि जि आब्रुथि बिथांमोननि जि धोरोम सिबिनाय रायजो राजानि जि गोसो बेखौ नुनानै थारैनो मोजां मोनदों आरो बेवहाय आलासिफोरनि जि बिबुंथि बिथांमोननि बिबुंथियाबो जोबोद मोजां जादों थुलुंगाखांथाव आरो जोङो हारिखौ जायखि धोरोमाव थाया मानो जोङो गावबागाव धोरोमाव थानानैनो जोंनि हारिखौ जोङो आवगायहोनांगोन बे थुनलाइ आफादनि फोथायनाय आरो जों बिदिनो आवगायनांगोन जोंनि हारियाव। दा बेजों लोगोसे जिहेतु आङो बर' थुनलाइ आफादनि सासे बिबानगिरि जोंनि हारिया आथिखाल गोबां माने जेंना जेंसि जोङो मोनबाय थादों बिसेसकै जोंहा थाखो 6नि जेरैखि सानखान्थि आरो बिगियान बेवहाय आसाम सरकारा जोंनो खोथा होखादोंमोन जे बिजाबा बर'आवनो जागोन इंलिसाव 100% आरो बर'आव 100% असमियाफोरनि थाखाय असमिया 100% आरो इंलिसआ 100%। नाथाय दाख्लै बावै जि गुन'त्सब जाबाय बेवहाय हरखाबै जोंनो बिथांमोना इंलिसनि कुइसन हरनायाव जों माने गोमोनो गोनां जादों। मानो गोमोनो गोनां जाखो होननानै बुङोब्ला जोंहा बिजाबा बर'आवनो जाखाबाय आरो गथ'फ्राबो आनजादखौ इउनिट टेस्टआव बर'जों लिरबाय आरो बे लिरनाय बा फरायनायनि जि फिथाइ बे जाहैबाय थांनाय 2023नि 29 आगस्टआव जोंहा मोनसे सावरायनाय जादोंमोन। आसामनि गिबि मन्थ्रि सोलोंथाइ मन्थ्रि बिटिआरनि चिफ बेवहाय गासिबो दंजोबो। दा हरखाबै जेब्ला इंलिसनि फैबाय जों उपाय गैया जाबाय। जों दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद जों जयैनो होबथानो गोनां जादों। जों फरायसाफोरखौ बुजायनो गोनां जादों, जों गार्जेनखौ बुजायनो गोनां जादों। जोङो बुंदों मा जे सरकारा गावसिनि खोथा होनायखौ लाखियाखै। जोङो सरकारखौ जोङो बिथांमोननि हेंथायै जों थांनो लुबैयाखै, नाथाय जों गोसोखांहोदों जे नोंथांमोना सावरायनानै मानो बिदि खालामखो, जायनि थाखाय जोंनि आसाम सरकारनिफ्राय जोंनो मोनसे थोंजोङै मेसेजखौ दिनैसिमबो होआखै। नाथाय जोङो निउसफ्राव नुनो मोनबाय, ससियेल मिडियायाव नुनो मोनबाय बिथांमोना गावसिनि गोरोन्थिखौ सिमान लादों आरो बिथांमोना बुंदों जे फैबाय थानाय सानाव बेबायदि गोरोन्थिया जाला, जोंहा बर'नि 100% फैगोन आरो लोगोसे इंलिसनि 100% फैगोन। बेखिनि खोथाखौ बिथांमोना जोंनो मिथिहोदों। आरो लोगोसे जोंहा जि मोनसे बिजाबफोरनि जेंना बायदिसिना खोथा ओंखारबाय थायो, जोंहा क्लास 11-12आव इतिमধ্যे जोंहा आर्ट्सनि बिजाबा जों होजोबनो हाखाबाय। एसे गोरोन्थिफ्रा ओंखारदों, गोरोन्थि ओंखारा नङा ओंखारदों, नाथाय बेखौ जोङो सोदांनो हागोन। क्लास 1-2 बेफ्राव गोबां गोरोन्थि ओंखारदों। बेनि थाखायबो जोंहा इतिमধ্যे बर' थुनलाइ आफादा आरो बर' गुदि फोरोंगिरि आफादा SCRT जों थांनानै जोंनि मानसिफ्रा खामानि मावबाय। बेवहाय जेबो बिजाबनि गोरोन्थि ओंखारनाय नङा, नेक्स्ट जि बिजाबा ओंखारगोन। बेखायनो बर' थुनलाइ आफादा बेफोर बेलायाव जोङो जोबोद सांग्रां। आरो बेजों लोगोसे जोंहा बर' बिजोंनि आथिखालाव फरायसालिफ्राव माने फोरोंगिरि गैया। जेरावबो अबेबा जायगायाव दायो 0 टिचार दङ, अबेबा जायगायाव सिंगल टिचार दङ। बेखौबो जोङो सावरायबाय थादों। आरो माखासे ओनसोलाव जोंनि बर' मिडियामनि फोरोंगिरिफ्रा एसामिस मिडियामाव दंहैयो, हिन्दी मिडियामाव दंहैयो। जों बेखौबो लाबोनायनि मोनसे जजा जोंहा जाबाय थादों। गासैबो खामानिखौ जोङो नोजोराव लाखिदों आरो जों जिहेथु माहारियारि आफाद हिसाबै जोंनि जि मावनो गोनां खामानि बेखौ जों मावबाय थादों। जाय खामानिखौ जों हारसिङै हायो बेखौ जों हारसिङै मावदों, जाय खामानिखौ हारसिङै मावनो हाया दुलाराय बर' फरायसा आफादा जोंजों अराय सम मदद खालामदों। बेखायनो जों हारि दानायाव जों मालाबाबो कमप्रमाइस खालामा। नैबे सार जोंहा बियो जिहेतु नैबे बिटिआर गोरोबथा 6.3 जोंहा बे दंखायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सायाव जोबोद माने सांग्राङै खामानि मावबाय थादों। आरो जोंहाबो बे स्टेन्डिं डिमान्डखा जोंनि फरायसालिफ्रा गुदियाबो जानांगोन, गुदि फरायसालियाबो जानांगोन, गेजेराबो जानांगोन, गोजौआबो जानांगोन, सिनियर सेकेन्डारि स्कुला जानांगोन, माने कलेजफ्राबो जानांगोन। जोंना गासैबो जाजोबखानांगौ। इभेन जोङो बेवहाय बिटिआरनि सिङाव एसामिसाबो जानांगौ होननानै जों बुंबावदों। एसामिस मिडियाम, बर' मिडियाम। बिटिआरनि बाहेरायाव मा जायो जों मिथिया। बिटिआरनि बाहेरायाव खिन्थु बर' मिडियामा जाथारनांगोन, बे जोंनि दाबि। नाथाय दुखु गोनाङा बिसो जे गुणत्सबाबो असम साहित्य सभाया जेबो बुङाखै आरो बे भेन्सार स्कुलनि बेलायावबो असम साहित्य सभाया जेबो बुङा। दा मानो बुङा जों बेखौ रहस्यखौ जों मिथिया। थारैनो जोबोद मोनसे गोजोनथाव आरो जोंनि थाखाय जारिमिनारि आरो जोबोद गोथार सान बियो। दिनै नैथि मंगलबार जोङो आसाम सरकारा जोंनो मोनसे बिराद गिदिर मोनसे गिफ्ट होदों आसलते, जे बे साना माने बर'फोरनि थाखाय आरो बाथौ धोरोमारि मोनसे इस्टाब्लिश्ड
दिनैदि गनाय जादों बिनिनो मोनसे सिन आरो बेखायनो आं दहायबो बुंदों जे जोंहा ब्रह्म धोरोमनि जायफोर सिबियारि बिथांमोनाबो जोङो जाय जेरावखि थाया मानो जोङो धोरोमखौ लाखिनायजों लोगोसे हारिनि खोथाखौबो जों साननांगोन जोंहा रावनि खोथाखौ साननांगोन बिजोंनि खोथाखौ साननांगोन गासैबो बिथिंखौ जों साननांगोन मानोना जोङो राव थाबासो जोंनि बिजों थाबासो जोंनि धोरोमा थिग थाबासो जों समाजखौ मोजां दानो हागोन जोंनि माहारिबादखौ जों लाखिनो हागोन नङाबा खिन्थु हारिया खैफोदाव गोलैफिनगोन